गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मेघालयआव खासि स्टुडेन्ट इउनियना मा जाहोननि थाखाय गोख्रों धरना लादों, बेजों लोगोसेनो गोबां गारिफोरखौबो बुख्रे बुसि खालामनायखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुखादों जानांगौ। मेघालयआव आसामनि गोबां गारिफोरखौहाय बुख्रे बुसि खालामनायखौ नोंथांमोना थारैनो नुदों जानांगौ। दा आं नोंथांमोननि सिगाङावहाय मेघालयनि खासि स्टुडेन्ट इउनियना मा जाहोननि थाखाय एबा मा डिमान्डखौ लानानै बै प्रटेस्टखौ खालामदों, बेजों लोगोसेनो आसामनि गारिफोरखौ मानि थाखाय बुख्रे बुसि खालामदों। दा बे जाथायनि उनावनो आसाम आरो मेघालयनि सोमोन्दोआ गाज्रि जानायखौ नुनो मोननाय जादों। मेघालयनि गारिफोराबो आसामाव फैनो हायाखै, आसामनि गारिफोराबो मेघालयआव थांनो हायाखै। दा बेनि गुबै जाहोना मा, बेनि गासै डिटेल्सफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। दा नोंथांमोना बयबो मेघालयआव खासि स्टुडेन्ट इउनियननि गोख्रों प्रटेस्टखौ नुदों जानांगौ, जेराव आसामनि गोबां गारि बायदि बायदिफोरखौबो बुख्रे बुसि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दा बैसोरनि गाहाय डिमान्डआ मा डिमान्डखौ लानानै बैसोर स्टुडेन्ट इउनियना एबा खासि स्टुडेन्ट इउनियना मानो गोख्रों प्रटेस्ट खालामदों, नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनि। खासि स्टुडेन्ट इउनियना गाहायै मोनबा डिमान्डखौ लानानै सरकारनि हेंथायै गोख्रों प्रटेस्ट खालामदों। बे मोनबा डिमान्डआ मा, नोंथांमोननि सिगाङाव गोरलै रावैनो फोरमायनानै होगोन। बेनिनो फार्स्ट नाम्बार डिमान्डआनो जादों केन्सेलेसन अफ हियारिं अफ प्रप'ज श्री सिमेन्ट माइनिं प्रजेक्ट। दा बे प्रजेक्टखौ थांनाय 31 जुलाइआव मेघालया गभर्नमेन्टआ हियारिं पास खालामदोंमोन। दा बेखौ लानानै एबा मेघालय गभर्नमेन्टनि बे प्रजेक्टखौ मेघालयनि थागिबि रायजो राजाफोरा गोजोननाय मोनाखैमोन एबा खासि स्टुडेन्ट इउनियना गोजोननाय मोनाखैमोन। दा बे माइनिं प्रजेक्टखौ केन्सेल खालामनो थाखाय एबा मेघालय गभर्नमेन्टनि बे माइनिं प्रजेक्टखौ हियारिं खालामनायखौ केन्सेल खालामनो थाखाय खासि स्टुडेन्ट इउनियना गोख्रोङै दाबि खालामदों। बेनो नाम्बार 1 पइन्टआव दङ। नाम्बार 2 डिमान्डआव दङ मेघालया रेसिडेन्ट सेफ्टि एन्ड सिकिउरिटि एक्ट 2016। दा बे एक्टखौ मेघालय गभर्नमेन्टआ थांनाय 2016आवनो दानाय जादोंमोन, नाथाय बेयो दासिमबो आबुङै दाजायाखै। दा बे रेसिडेन्ट सेफ्टि एन्ड सिकिउरिटि एक्टआनो जादोंमोन ILP सिस्टेम। बे ILP सिस्टेम एबा इनार लाइन पारमिटआनो जादोंमोन मेघालयनि अनगायै गुबुन रायजोनि मानसिफोरा मेघालयआव थाङोबा ILP बानायनानैसो मेघालयआव हाबनो हानाय। बेखौ मेघालय गभर्नमेन्टआ थांनाय 2016आवनो दानाय जादोंमोनब्लाबो दासिमबो बेखौ फुलि इमप्लिमेन्ट बानायनाय जायाखै। बेनिखायनो खासि स्टुडेन्ट इउनियना ILP सिस्टेमखौ फुलि इमप्लिमेन्ट बानायनांगौनि थाखाय मेघालय गभर्नमेन्टआव डिमान्ड खालामदों। दा नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ ILPखौ मानि थाखाय मेघालयआव नांगौ। मेघालया इन्टारनेशनेल बर्डार शेयार खालामो, जायनि थाखायनो बेवहाय थांनोब्ला ILP नांगौ। जेरैहाय अरुणाचल प्रदेशआबो चाइना, भुटान, म्यानमारफोरजों इन्टारनेशनेल बर्डार शेयार खालामो नालाय, बेनिखायनो ILPनि गोनां जायो। नोंथांमोना अरुणाचलाव थाङोबा निस्सय ILP बानायनानैसो अरुणाचलाव हाबनो हायो। दा थिग बेबायदिनो मेघालयआवबो हाबनोब्ला ILPनि गोनांथि जागोन। बेनिखायनो ILP सिस्टेमखौ मेघालयआव फुलि इमप्लिमेन्ट बानायनांगौनि थाखाय सरकारनाव दाबि खालामदों। मेघालया बांलादेशजों एप्रक्सिमेटलि 443 किल'मिटार इन्टारनेशनेल बर्डार शेयार खालामो। बेनि थाखायनो मेघालय गभर्नमेन्टखौ ILP सिस्टेमखौ फुलि इमप्लिमेन्ट बानायनांगौ होननानै खासि स्टुडेन्ट इउनियना गोख्रों दाबि खालामनाय जादों एबा डिमान्ड खालामनाय जादों। नाम्बार 3 डिमान्डआव दङ मेघालया माइग्रेन्ट वर्कमेन एक्ट 2020। बे डिमान्डनि गेजेरजों मेघालयआव जिखुनु जब बायदि बायदि खामानिफोर ओंखारो, बेवहाय मेघालयनि मानसिफोरानो एबा मेघालयनि सुबुंफ्रानो बेखौ मावनो मोननायनि एबा जबफोरखौ मावनो मोननायनि खाबुखौ होनांगौ होननानै खासि स्टुडेन्ट इउनियना सरकारनिसिम गोख्रों डिमान्डखौ खालामनाय जादों। बेनि उनाव 4 नाम्बार डिमान्डआ जादों 80-20 फिमेल टु मेल रेशिय' इन द सिट्स अफ नर्थ इस्टार्न इन्दिरा गान्धी रिजनेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ एन्ड मेडिकेल साइन्स। दा बेवहाय बेखौनो बुंनो नाजादों मेघालयनि बे इन्स्टिट्युटआवहाय 80-20 फिमेल टु मेल रेशिय' लाखिनो थाखाय खासि स्टुडेन्ट इउनियना गोख्रों दाबि खालामदों। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय नार्सनि जबाव हिनजाव मानसिनिख्रुइ हौवा मानसिफोरासो बांसिनै जबखौ मोननो हादों। बेनि थाखायनो बे इन्स्टिट्युटआव हिनजावफोरनि रेशिय' आरो हौवाफोरनि रेशिय'खौ 80-20 लाखिनो थाखाय सरकारनिसिम गोख्रों डिमान्ड खालामदों। बे जब रिक्रुटमेन्टआव बेले बेजे जानायनि थाखायनो बे डिमान्डखौ खालामदों जानांगौ खासि स्टुडेन्ट इउनियना। बेनि उनाव 5 नाम्बार डिमान्डआव दङ स्क्रेपिं अफ पार्सनेल इन्टारभिउ इन द ग्रेड B-C-N-D जब्स। दा बेवहाय बेखौनो बुंनो नाजादों मेघालयआव ग्रेड B-C-D बैफोरनि जबावहाय पार्सनेल इन्टारभिउ लानायखौ बन्द' खालामनांगौ होननानै दाबि खालामनाय जादों। बेनि अनगायै जिखुनु रिटेन टेस्ट बा गुबुन गुबुन टेस्टखौ लायोबा लाथों, बेवहाय पार्सनेल इन्टारभिउ खालामनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै
खासि स्टुडेन्ट इउनियना गोख्रों दाबि खालामनाय जादों। दा बैफोर मोनबा गाहाय डिमान्डखौ लानानै खासि स्टुडेन्ट इउनियना मेघालयआव गोख्रों प्रटेस्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादों। लामा सामायाव आसाम रेजिस्ट्रेशननि गारिफोरखौहाय बुफाय बुसि खालामनायखौबो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नुनो मोननाय जादों। दा खासि स्टुडेन्ट इउनियननि बैफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै होननानै आं बेखौनो बुंनो सानदों। बेनिखायनो खासि स्टुडेन्ट इउनियना पिसफुलि प्रटेस्ट खालामोबा मोजां जागोन। जेनेरेल पाब्लिकफोरखौ हेरेसमेन्ट खालामालासिनो पिसफुलि गभर्नमेन्टनि एगेन्स्टै प्रटेस्ट खालामोबा मोजां जागोन होननानै आं बेखौनो सानो। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।